बेयावनो संख्रि हाजो रोदोम एग्र टुरिजम क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड बिनि जानानै आं गासिबो रायजो राजानिसिम खुलुमनाय बावहरग्रोबाय। जों बेयाव 2023 आरो 2024 निफ्राय मोनसे टारगेट लानाय जादोंमोन बे लकेसनखौ जे बेयाव जोङो मोनसे एग्र टुरिजम गायसननाय जागोन। ओमफ्राय जोङो बेखौ लानानै जोङो थांनाय 13 डिसेम्बरनिफ्राय गोख्रोङै खामानि मावनाय लामानि खामानि मावनाय सोलिगासिनो दङ। बेयाव जोङो गासै जोङो टटेल 100निबो एसे गोजौआव मेम्बार्सफोरखौ लानानै जों मोनसे कमिटि दानाय जादों। बे कमिटिनि मुङानो जाबाय ससाइटि दानाय जादों संख्रि हाजो रोदोम एग्र टुरिजम क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड। ओमफ्राय बेयाव जोङो मोननैसो ओरैबायदि माने थांखि लानाय जादों। बे थांखिफोरा बे ओनसोलनि थागिबिफोरा मेनलि प्रब्लेमा जाहैबाय लामानि प्रब्लेम। बेयाव लामा गैयामोन। जोङो गासैबो जोङो ससाइटिनि सोद्रोमाफोरा लोगो नांनानै फैसा एसे खांनानै फार्स्ट टाइम जोङो कमिउनिकेसननि थाखाय गेपनि थाखाय जों बेखौ लामाखौ खमसे खम जोङो 4 किल'मिटार बेखौ जोङो सेरेंगेबल होनानै खामानिखौ मावनाय जाबाय। ओमफ्राय जोङो बेयाव बै ससाइटिनि जोहै माखासे थांखिफोर लानाय जादों। जेरै बे ओनसोलाव हाजोआव गोबां माने बिफां दङ, बिफां लाइफांफोर मोजां मोजां बेफोरखौ माने आगोलनिफ्राय दाननानै फोजोबस्रांदों। बेखौबो जोङो बे ससाइटिनि जोहै बेफोरखौ जों बन्द' खालामगोन। सेफटियाव दोनगोन। आरो नैथियाव दङ जोंहा दैमायाव कारेन्ट शट होनानै माखासे मानसिफोरा नाफोरखौ बुथारगासिनो दङ बा हमनानै लांनानै जाहैयो। बेखौ जोङो बे ससाइटिनि जोहै बेखौबो जों बन्द' खालामगोन। आरो थामथियाव जिथु माने थामथियाव गोलैसोनानै थानाय बेकार सेंग्राफोर आरो सुबुंफोर जोङो खमैबो 100नि सायाव दहाय बुंखाबाय बेखिनि मानसिया जोङो बेयाव इनभल्भ जानानै दङ। बेखिनि मानसिया बेनि जोहै माबा मोनसे जोङो ससाइटि सुस्रांनो हागोन होननानै बेकार जेंनाखौ सुस्रांनो हागोन होननानै जोङो आसा खालामनाय जादों। आरो बेयाव ब्रैथियाव आरो जों बेयावनो मोनसे टारगेट लादों जोङो जे सोरबाफोर बे एग्र टुरिजमखौ जुदि नायनो फैयोब्ला बा बेरायनो फैयोब्ला बेयाव फैनानै लावखार ओंखामबो जाजागोन। बिनि थाखाय जोङो खामानिबो गोख्रोङै मावगासिनो दङ। फैजागोन आरो लावखार ओंखाम बा पिकनिक जाफैजागोन। बेखौबो जों बे ससाइटिनि जोहै बेखौबो मदद खालामगोन आरो जों। आरो दंबावो जोंहा बाथियाव हाग्रानि जिब जुनार बुथारनायखौ जोङो बे ससाइटिनि जोहै होबथागोन। जेरै जोंहा बेयाव दङ मै दङ, मोसाफोर फैयो, बिदिनो हाग्रानि जिब जुनार जेनेबा जोङो दावराइबो दङ, सेसा दङ, बायदिसिना माने बेयाव जिब जुनारखौ जों नुनो मोन्दों। बेफोरखौबो जोङो बेफोरखौ बुथारनायनिफ्राय जोङो रैखा खालामगोन आरो जों माने बुथारनो होआ बेखौ। आरो जोङो मोनसे थांखि लाबावदों बे ससाइटिया जे जोङो बेयाव एग्र टुरिजम होनना बुंनाय लोगो लोगोनो बेयाव जोङो एग्रिकालसार सिस्टेमनि किसुमान थायो आरो बेयाव सिस्टेम। बेखौ जोङो बेयाव जेरै जोङो बेयाव बिफां गायनायनि टारगेट लादों। जेरै गय बिफां, नारें खमला, आनारस, जायखिजाया थालिर बिफां माने मोजां मोजां बेयाव जोङो आबाद मावनायनि थाखाय जोङो बे ससाइटिनि जोहै थांखि लादों। आरो बिदिनो दा जोङो फैगौ 23 डिसेम्बर बे सानखालि जोङो मोनसे बेखेवनाय हाबाफारि लादों। मा बार गोलैगोनथाय? सुनिबाराव खामानिया गोख्रों मावबाय थादों जे जोङो पिकनिक स्पट खालामनो हानाय बा सोरबाफोर जाफैनो हायो फैयोब्ला जाफैजागोन। बेनि थाखाय जोङो जायगासिम जों गारि लांनो हानाय मोनसे बेब'स्था खालामदों। आरो बेयाव जोंनिया गासै लोगोफोरानो जोंखौ बे ससाइटियाव गासैबो जों जमा नांनानै बा गासैबो जों लैहोर लैहोर फैनानै जोङो गावबा गावनो माने फैसा होसोमलायनानै जोङो बेखौ साक्सेस खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। आरो दा जोङो 23आव बेखेवनायाव सोरबाफोर बै खाथि खानलानि बा रायजो राजाफोरा गासैबो फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन होनना जों मिजिंथिबाय। आरो बेयाव जोङो जोंनि लकेलनि तामुलपुर समस्तिनि जोंहा बिथां जरलेन दैमारि सार MLA बिथांखौबो जोङो हांख्रायदों। आरो जोङो BTRनि स्पिकार कातिराम सार बिथांखौबो जोङो बे सानखालि लिंहरगोन। आरो जोङो थाबैनो जोङो BTRनि CM प्रमद बर' सार बिथांखौबो जोङो बेयाव लिंहरनो थाखाय बा लोगो हमनो थाखाय जोङो कानेक्सन खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ। जों थांगोन बे साननैसोआवनो। बेखिनिखौनो बुंथ'बाय।
आरो जोंहा हाबाफारि लागोन जोङो बै सानखालि जोङो हाबाफारि होनना बुङोब्ला जोङो मेनलि जोङो बिदि मेजर जेबो गैया जोङो बेखौ बेखेवगोन बेखेवना होनो थाखाय बा रायजो राजानि थाखाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट बा जोंनि थाखानाय जोंहा एमएलए सार बिथांमोना मा आसा होलाङो बेनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो बिथांमोना जों लकेसनसिम लाबोगोन लकेसनखौ नायनानै मा बुङो बिनि सायाव जोङो बिथांमोननिफ्राय कमेन्ट लागोन आरो